सोरबा आंनि लामायाव हेंथा होयोब्ला आं बे मानसिखौ बेखौ साननानै लाखा हाय लोगोफोर गिबियावनो आंनि बिदिमारि ब्लग चेनेलाव बरायनायजों लोगोसे नोंथांमोन गासिखौबो खुलुमहरनाय जासिहरग्रोबाय दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय लोगोफोर आं नै जोंहा आंनि लोगोफोर दङ बिथांमोनखौहाय आं एसे फिल्मनि मोनसे डायलगखौहाय एक्सपिरियेन्स लानो थाखाय आं बिथांमोनखौहाय दसे आंनि भिडिअ'आवहाय नुजाथिफैनो थाखाय खावलायहरदों आं मोनसे डायलग होगोन बै आं डायलग होनायखौ बिथांमोना सोर जेरै हायो माने जेसेबां फुल एनार्जि दङ बै एनार्जिखौहाय बिथांमोनखौ देखायनो थाखाय आं खावलायनाय जाबाय आं गिबियावनो आं होगोनसै डायलगखौहाय आं बुंनाय जेनेबा बिथांमोना बेलेग बेलेग सोरना बांसिन एनार्जि दङ बेखौहाय आं नायनायदोंमोन सार दङ आं गिबियावनो फार्स्ट आं बुंग्रोनोसै डायलगखौ आं फार्स्ट होग्रोनोसै लोगोफोर माबायदि जायो नायना लादो सोरबा आंनि लामायाव हेंथा होयोब्ला आं बे मानसिखौ ओरैनो नागारनाय नङा आं जोब्बाय जोंहा फारि फारि नायलांबाय थादो बिथांमोना सोरबा आंनि खामानि मावनायाव हेंथा होयोबा आं बेखौ ओरैनो हगारनाय नङा मिथिबाय सोरबा आंनि लामायाव हेंथा होयोब्ला आं बे मानसिखौ गोथाङै नागारनाय नङा मिथिबाय बे आंनि लामायाव सोरबा आंनि दारै हेंथा होयोबा बेखौ गोथाङै हगारनाय जानाय नङा ओरै आरो बेखौ बुंगोन आरो उनाव लास्टाव माबा मोनसे नांगौ जोंहा दायो माइकआबो हानाय नङालै जोंहा दायो बुंसिगोन सारा थाबाय थानो लाजिलाय सोरबा आं थाबायनाय लामायाव हेंथा होयोब्ला बेखौ आं गोथाङै हेगारनाय जानाय नङा बेखौ साननानै लाखा सोरबा आंनि खामानि मावनायाव हेंथा होयोबा आं बेखौ ओरैनो हगारनाय नङा मिथिबाय सोरबा आं थाबायनाय लामायाव हेंथा होदोंबा बेखौ आङो गोथाङै हेगारनाय जानाय नङा मिथिखा